बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बाख्नायजाथाव हाबा। गावनि रांजों सैबारि गामिनि बायलांनाय माथावरिखौ खोनानै होदों। दैज्लाङाव बायलांनाय माथावरिखौ खोनानै होनायाव गोजोननाय फोरमायदों गामिनि रायजोफोरा। उदालगुरि जिल्लानि पानेरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय सैबारि गामि सेरजों बोहैलांनाय दंग'नि दैजों माथावरिया थांनाय दैज्लां बोथोरावनो बायलांदोंमोन आरो बे माथावरि बायलांनायनि जाउनाव आबाद फोथारा खुरखालांबाय थानायाव सैबारि ओनसोलनि आबादारि रायजोफोरा गोबां जिंगा सिनांगौ जादोंमोन। बे जेंनाखौ सैबारि ओनसोलनि रायजोफोरा सुस्रांना होनो जायगानि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ खावलायदोंमोन। मख'जाथावदि रायजोफोरनि खावलायनाय बादि सप्ता मोनसेनि गेजेरावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया सोरखारि स्किम नेयालासेनो गावनि रांजों सैबारि गामिनि बायफ्लंनाय माथावरिखौ खोनानै होयो। बिथांनि बेबायदि खामानि मावनानै होनायाव पानेरि बियाब सिंनि सैबारि गामिनि रायजोफोरा गोजोननायजों खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। আমি সমষ্টি নং পানাৰী বিধানসভাৰ সীমামূৰীয়া অঞ্চল চৈবাৰী গাঁও। এই গাঁওটিত এটি ফুটকিবাৰীৰ পৰা চৈবাৰীলৈকে যোৱা এটি ডুং আছে। এই ডুঙৰ পানীখিনিৰে আমাৰ প্ৰায় বালিপাৰা কালাইগাঁৱৰ ওচৰ ৰূপাঘাটলৈকে বা ৰূপাতললৈকে ইয়াৰ কৃষক ৰাইজে কমেও প্ৰায় 15খন গাঁৱৰ ৰাইজে এই ডুঙৰ পানীৰে খেতি কৰে। গতিকে এইবাৰ বাৰিষা খেতিৰ ভৰ সময়তে এই পাৰটি চৈবাৰী ভেটেনাৰী কাষত ডুংপাৰটো ভাঙি উল্টা খুন্দাত পৰি নোৱানৈ নদীত পৰি গ'ল। গতিকে ইফালেদি পানী যোৱাৰ ফলত আমাৰ কৃষক ৰাইজৰ খেতি কৰাত অতি কষ্টকৰ হ'ল আৰু আমাৰ খেতিৰ উৎপাদনো যথেষ্টভাৱে কমি গ'ল। গতিকে এই কামটি আমাৰ মাননীয় অধ্যক্ষ ছাৰে নিজাববীয়াকৈ কোনো স্কিম নোহোৱাকৈ আহি চাই গতিকে এইটো কাম এসপ্তাহৰ ভিতৰত আমাক কৰি দিলে। গতিকে এই কামটিৰ কাৰণে আমি তেওঁক অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ। গতিকে আহি থকা পৰৱৰ্তী সময়তো যাতে তেওঁ আমাৰ এই সমস্যাটো সমাধান কৰিব বুলি আমি আশা ৰাখিলোঁ। কেইটা গাঁও চলাই এইটো বান্ধটো? এইটো গাঁৱত আমাৰ প্ৰায় 15খনমান গাঁও আমাৰ এইটো ডুঙৰ পানীখিনি পায়। কেইদিন লাগিল? এতিয়া এই কামটো এসপ্তাহৰ ভিতৰত আমাক কৰি দিলে। গতিকে আমি অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ বিশ্বজিৎ ছাৰৰ লগতে আমাৰ ইয়াত কাম কৰা মানুহখিনিকো আমি অশেষ ধন্যবাদ জনালোঁ। যিটো তেওঁ ছাৰা পানাৰী সমষ্টিनि এমএলএ ছাৰা যিটো নিজাই মাबानि माबा हिसाबैनो माबा हाबाखौ तारातारि मावना होबाय। नङाब्ला जोंबो बहुद उसुबिदा दंमोन आरो दैज्लां गेजेराव जोंहा बे माबाया बायलांबाय। बायनानै बहुद खेथि बाथि माने नरम जाबाय, प्राय नरमानो जाबाय। उपाय गैया जाहैदों। तथापि जों तारातारि माबानानै जनायनानै जों सारा निजायैनो माबा खालामनानै मानसि लगायनानै हप्तासिम उनावनो हाबाखौ मावनो हादों। बेवहाय जोंबो धन्यबाद। आरो जोंफ्रा बे दंगा गैया बहुद असुबिदा जोंनि एकले नङा। एकदम कालाइगाव खाथिहालागै बहुद दै मोनो, गथाय थाङो बेहालागै। गथिखे बिसोरबो बहुद जोंखौ बुंदों मा जों नोंसोरो खालाम, जों जेनेबा नोंसोरखौ ओरै नङाबा जोंबो खेथि मावनो हाया होननानै बेवहाय जोंबो जगाजग खालामबाय। आरो जोंफ्रा दा जिथु बेयाव खामानि मावनाय जगाजग खालामनाय बेखौ जोंबो धन्यबाद होदों। जोंहा जे फैनानै जगाजग आरो जोंबो हेल्प होदों जाहाथे बिदिनो हाबाया जानांगौ तारातारि तथापि हाबाखौ मावना होबाय जों आरो भबिष्यतआवबो जाहाथे माबाब्ला जों बेखौ जाहाथे मोजाङै जाहाथे सारा नायनानै माबा खालामना होयो।
हाब्रु गोजानिखौ बेनो बारा